बोथोरा एसे गुसु जादों दिनैहाय ओमफ्राय मेन फैनायनि खारना बाहेराव थांदोंमोन गुबुन मोनसे जायगायाव दाबसेयाव थांदोंमोन थांनानै फैखांबाय अयथासार गुसु बाइक सालायनानै बिखा सिङाव नांहैलायदों गुसु मोनहैलायदों लटरि खेलानि दावराव जालायबाय थादोंना मैयाबो दिनैबो सोरबा सोरबाया बुंदों रिफान्ड खालामनांगौ सोरबाया बुंदों खेलाया मोजां जायाखै खेलाखौ आं मोजां जादोंबो होना गाज्रि जादों होननानैबो बुंनो थाङा खेला होग्राफोरासो मिथिगौ माबोरै खेला होदों नङा होमबा ओमफ्राय माखासे बुक खेलानिबो दावराव जाहरलायलायदों बुक खेलाया जायाखै नङा जादों मैयाहाय दाखालिनो जानांगौमोन होमबा खालि जायनि खारना ओरैबायदियाव जिहेतु हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार दंमोन जे लटरि खेलाया आसामाव जानो मोनला किन्तु आसामनि जायफोर लटरि खेला होग्रा बिसोरो अरुणाचलावसो थांनानै हैजोबसै दा जेसेबां अरुणाचलाव जानाय आसामनि माखासे मानसिफोर दंफादेरजोबो बावहाय आं बेखौ बुंनो थांला दिनैहाय जानानै बे थांबाय माखासे टाइमनि समनि आंखालाव बुक खेलाखौ दाखालि खनसेयावनो होजाबफानो हायाखै टाइम सर्टनि थाखाय थेवबो मैयानि थांनाय हरावहाय बुक खेलाखौ होनाय जादों थ' बावहाय बुक खेलायाबो मोजाङै जानानै थांबाय आं गाज्रि जादों होननानैबो बुंनाय नङा जिहेतु जोंबो बे लटरिखौनो लानानै गोबां जायगायाव फानदों आरो जोंफोरखौ फोथायनानै गोबाङानो लादों आरो नैबे मोनसेया जाहैबाय मा जाय एनआइए नांनानै थानाय बिसोरनो माबा मोनसे अनसुंथाइ होनाय नङा होमबा बेखौ लानानै आं कमिटिजों सावरायबाय थादों बेखौ कमिटिया ना होनाखै होआ होनना बुङाखै जायखिजाया बिसोरनिफ्राय माबा मोनसे खोथा वार्ड होगोन माबा मोनसे सोदोब होगोन बिसोरो होनायनि बाथ्राखौ आंनिसिम दिनैसिमबो बिसोरो बुंदों होनायनि बाथ्राखौ बुंदों होगोन गावसोरनि खोथासै माला होगोन बिसोरनोबो सम नांगौ जायो खाबु होनांगोन बिसोरनोबो मैयासो लटरि खेला जाना थांदों दिनैसो कुपननि मैयासो कयेकटाया कुपननिया फैदों दिनैबो थांदों 7था गारिया टटेलि थांबाय होननानै दिनैसिम जों खोनानो मोन्दों नाथायबा बेवहाय गोबां बाथ्रा ओंखारलायदों आं बुंजोबनो थांला आंना बेखौल' लुबैदों आंबो लादोंमोन आंनावबो जायाखै 50टा बुक लादोंमोन 50 बुक लादोंमोन आं हारसिं 50टा बुकआव खाथियाव मोनसेबो थाङाखै होनबाबो आंहा बेवहाय जेबो आफसुस गैया नाथायबा बेयो बे फैसाया बै जों जायनिखौ एनआइएनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुंबाय थादोंमोन बिसोरनि न'खराव एसेब्लाबो सुंहैथोन बा हाबहैथोन नङा होमबा बे हिसाबावसो जों लादलायदों आरो जायफ्रा लादों गोबाङानो बिथांमोननिखौ साननानै लानाय जादों आं बाव गोलाव बाथ्रा बुंनोबो सानाखै माखासे टेकनिकेल उसुबिदा बावहाय खेलाया इलिगेल जादों होननानै आं थोंजोङै बुङा आरो बावहाय इलिगेल जादों होननानैबो आं बुंनाय नङा खारन इलिगेल जादोंमोनबा दिनैहाय गारिफ्रा मानो आउटआव थांखो इलिगेल जाथारदोंमोनबा इलिगेल जायामोनबाथ' बियो मा होननानै बुङो इलिगेला जुदि जादोंबा बियो आउटआव गारियाव थांनाय नङामोन बेफोरबायदि आरोखि थ' गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों रिजार्भ फाल्थु जादों मादों नङा होमबा आंबोथ' मोजां मोनथिया बेफोरबायदि आरोखि खिन्थु लाइफ जागोन होननानै बुंदोंमोन जाया नङा जादोंबो आं बे जायाखैखौ होननानै बुङाखै जादों नाथायबा प्राइसआ ओरैबायदि थालांदोंबो जानांगौ आंनि माखासे आइडिया कुपन प्राइसआ 40टा बुक प्राइसआ 30टा गोबां दं ओमफ्राय हमनानै ला धालिगाव बायदियावहाय 300टा बुक बियो मोनसेबो फाननाय जाखायाखै गवालपारायावहाय 400टा बुक बा 300टा बुक हरनाय जादोंमोन 30टाल'नो पेड जादों दादगारि साइडजों दङमोन 100-200टा बुक बेबो आनपेड जादों ओमफ्राय ओरैहाय सान्तिपुर अदालगुरि बे साइडजों मोनसे हादानाव होनाय जादोंमोन बेबो आनपेड जादों 50%आनो आनपेड जादों दिनैहाय ओरै सरलपारा साइडजों 200टा बुक होदोंमोन 200टा बुकआव 50-60टासोल'नो माने पेड जादों माखासेया पेड जायाखै लाइमुथि बायदियाव 100टा 150टा बिदि बुक होबोदोंमोन होनबा बेफोरो आनपेड जाजोबदों
पेड जायाखै बुक खेलायानो जाखाथाराखै फैसाखौनो हरखाथाराखै होनबा बोरै मा जाहैगोन बिसोरनाव माखासे गोबां थालांदोंबो जानो हागौ सोरबा 400ता गाहाम खेला बैसोरो लट्रि लाखिनायफोरा हरजोबाखै बिसोरनावबोथ' थालांगोन ना माखासेया थ' बेफोरबायदि जानानै थालांजोबदों आरो बेल' नङा गोबां जायगायावनो सोरनावबा 200ता होदों 300ता होदों सोरबाया हरनो हानाया हरदों हरनो हायिया हराखै बेफोरबायदि आनपेड बुकफोर दङ ना बेफोरावबो थालांनोबो हागौ बेफोरबायदि आरोखि ना थ' जों बेखौ गिदिर इस्यु साना लाफानो नङा होमबा जों जा थांबायानोसै जोंथ' दिनै आंनियावथ' 600 करि नों नायदो 50 बुक लानायावहाय होमबा बेसेबां थांगोन बावहाय आंहा आपत्ति गैया खिन्थुबा बेयाव हाबहैगोन आरोखि आं लट्रिखौ मोनथारगोन बा जाथारनांगौमोन आंनिया जाथारनांगौमोन आं 50ता लानायाव मानो हाबथारासै आंनिया बुक खेलायाथ' नांथारनांगौमोन ना बेफोरबायदि जानांगौनि खुनु दरखार गैया जाय माखौथ' बुंदों लटारि नङा होमबा गावनि खाफालखौ नायनाय थ' गोलाव बाथ्रा बुंला आं बेखिनिखौनो आरो रिजाल्टआ बुक प्राइस मा प्राइसनि रिजाल्टआ स्क्रिनाव होनानै दोनदों थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानबाय दोनथ'बाय जय बर' हारिनि